Hello everyone, welcome back to my channel. So guys, दिनैनि गोदान मोनसे भिडिअआवहाय नोंथांमोनखौ बरायनाय थाहरलायबाय। थ'दि बिदिब्ला जों लोगोसे खारबोदो हा उइ थाबायनो हायाखैहाय नोङो मालाय जिमि मोना हनै गोजानथार मोनहैबावबायसो ना जिमि बाय होनलायलायबाय हनै फैद' ए गायदाया थाबायनो हायाखै माथो माबायदि जादों हाबाय नों सिगां थ' ओइ लामाया बिथिं नङा लामा आन्दायोलै बियो जोङो इथिंनो फैदोंमोन फैनायालाय ओमफ्राय ओइ मोनसेजोंसो न'जोंबा ओइथिंसो आयु सेस करिब दखना गैला ओइ ओं इथिंसो थांनांगौ ओं बनबारि नै बेखौनो बनबारिनो आबैखौ एबार लिंबोलाय इयावहायनो सापात बागानाव बिराद बन दङलै होननानै लिंबोलाय ओइ नै मैया लिंबोखांबाय स' लोगोफोर जों दसे ओरैनो बेरायग्लांनो फैदों आरोना बेखौनो नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामनो होननानै आं सानदों नुबाय जाबाय फैसा लादोंलाय मा खालामगोन इजों र' मा खालामगोन मा जागोन इजों मा जागोन आथाय जागोन थ' होमबालाय आथाय जानो थांसै ना जोंहा नैबे जाहैबाय बानलु गिदिरा दै लोगोफोर बानलु बिफां सब बानलु बिफां बियो बेरायनानै मा मोनबोखो नै आरोना जाहैनोसै गाबोन मोजांनो